समाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा हालामनि आरो जोंनि सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि सासे राफोद मावथि खौसेथि बर' सुबुं आफादनि दख'रानि सानजा सानजारिनि आफादगिरि मानगोनां जितेन बर' बिथाङा दिनै गावनि न'खरनि बाय बाहागि दिनै गावनि बिसि आरो साथाम गथ' गालांनानै बिदा फंबाय गालांनानै दिनै अबथिरायै जिउ दिनै प्रेसार जे गावनि स्ट्रक जाबाय दा बेयो जोंनि थाखाय बा जोंनि जाथिनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथावना जाथाय बियो। जोङो बिथांखौ जाय समनिफ्राय मिन्थिबोदों बिथाङा सासे रायजोनि आरो जोंनि समाजनि सासे राफोद मावथिमोन। जोंहा बेफोरबायदि सासे राफोद मावथि रुंसारि जानायाव जोंनि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय मोनसे खोब खहा होननानै जों सानो। आसा खालामदों जोङो बिथांनि जि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव थानानै जोंनि जायफोरा जोङो गोथाङै दङ, जायफोरा जोंनि मावथिफोर, जाहाथे बिथाङा मावनो थालांनाय आद्रा खामानिफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजा आरो जोंनि मावथिफोरखौ सोरगोआव थानानै अराय आलो गोजोन नायहरनानै खामानि मावनो होयो, जों बेखौ हास्थायगोन। बिथाङा 3 नं नावकाटा गामिनिमोन। खोब दुखुनांथावना दिनै बेसेबांबा गोथौ ओनसोलनिफ्राय सासे जोंनि दख'रानि सासे दैदेनगिरि जादोंमोन बिथाङा, आरो मोनसे समाव हयथ' बिथाङा मिसामारा गाव पन्सायतनिबो सासे सोद्रोमा जादोंमोन। बिथाङा बै सोद्रोमा जानाय समावबो खोब ओनसोलनि आरो जौगानायनि थाखाय माखासे खामानि मावलांदोंमोन। जोङो बे समाव न'खरनि बाय बाहागि आरो न'खरनि जाथि बंस'निसिम जोङो जोंनि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आरो जोंनि दख'रा आफादफोरनि जानानै बे समाव जोङो न'खरनि दुखुआव जोङो दुखुखौ जों बिथांमोनजों समान समानै जोङो लाफादों आरो जोङो लाफानांगोन। बे समाव बिथांनि जि जिउ जारिमिन, बे जिउ जारिमिनखौ आं जाय समनिफ्राय लोगो मोनबोदों आरो बिथांनि उननि जि जिउ जारिमिन, आं जिउ जारिमिनखौ मोजाङै बिथांनिखौ मिन्थिया। दा बेनिखायनो आङो बे समाव बिथांनि जाहाथे जि रुंसारि जिउमाया जाहाथे सोरगोआव अराय आलो गोजोनै जायगा मोनहैथों बेखौनो हास्थायनानै बे समाव आं बिथांनि सोरगोआरि जिउखौ अराय आलो गोजोन हास्थायबाय।